दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै बर'नि माहारियारि आफादारि गौथुम बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै गोबांथार आफाद जेसेबां दङ गासिखौबो जों लिंदों आरो बर'नि जिखिनि धोरोमारि गौथुमफोर दङ गासैखौबो जों हांख्रायदों आरो बयबो बेयाव बाहागो लाफैदों। मानो होनना बुङोब्ला दिनै हारिनि बे अलखद आरो खैफोद बे क्राइसिसनि टाइमाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर्मानि बे आन्चलिक अफिसनि जि बेयाव नयं दङ बेयाव जोङो बयखौबो लिंनानै सावरायनाया जोंनि रेसपन्सिबिलिटिमोन आरो बे रेसपन्सिबिलिटिखौ जोङो बियार खालामनानै हारिनि जि अलखदनि समाव दासिम सिसिटुआया मा इनिशिएटिभ लाखो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मा इनिशिएटिभ लाखो जे आसामाव आथिखालनि आसाम सरकार जि एनडिएनि मित्रजोटनि बिजेपिनि सरकारा मोनद' हारिनो जि एसटि होनायनि थाखाय जि रिकमेन्डेशन ग्रुप अफ मिनिस्टारा दिनै विधान सभायाव केबिनेट एप्रुभेलनि उनाव बा केबिनेट पास खालामखांनायनि उनाव विधान सभायाव ले खालामनायनि जि एजेन्डा होदों आरो बे केबिनेट एप्रुभेलनि उनाव जों जिखौ मिथिबाय जे तायाहम सुतिया आरो टि ट्राइब आदिबासीखौ एसटि भेलि बिमुं होनाय आरो लोगोसे मरान मटक आनडिभाइडेड गवालपारानि कच राजबंशीखौ एसटि प्लेननि थाखानाय एसटि जेराव 14टा कमिउनिटिनि 45 लाख जेराव जनसंख्या दङ जेराव जों 10% मोनो आरो अल ओभार इन्डियायाव जोङो गासै अल ओभार इन्डियानि एसटि हिसाबै 7.5% मोनो। बेबायदि अबस्थायावबो मोनथाम हारिखौ एसटि प्लेनाव जाबसिननाय बे गासैखौबो जोङो दिनै बिथङै सावरायबाय आरो जिखिनि बुंनांगौ जोङो दाख्लै 27 तारिखनि प्रटेस्ट रेलिनि गेजेरजों जों फोरमायखाबाय। 10 नभेम्बराव सनापुराव 1 लाख ट्राइबेलनि गेदारिंनि गेजेरजों फोरमायखाबाय जे कुनु कारनाव जौगासारनाय आरो पपुलास हारि जायफोरा गासैबो बिथिंजों जौगानाय जायफोरनि सुबुं संख्या बारा 2 कौटिनि जायगायाव 45 लाख थाखानाय ट्राइबेलखौ दमन खालामनायनि जि मोनसे परिकल्पना बेखौ जों कुनु कारनाव गनाया। बे मतामत आरो बे अपिनियनखौ दिनैनि बे सावरायनायनि हाउसआ स्ट्रंलि बयबो रेज खालामदों आरो 4 रेजुलेसन जों एडप्ट खालामदों। सोर आफादा मा बुंखो नोंथांमोना दङमोन गेजेर ससेयाव बयबो गासैबो खोथाखौ स्पस्तयै फिट मिथिखाबाय। गिबि जोंनि रेजुलेसना जाबाय मोनद' हारिनो जि एसटि होनायनि थाखाय जि रिकमेन्डेशन होनाय कारन नेशनेल लेभेलाव जोङो एफेक्ट जागोन आरो स्टेट लेभेलावबो एफेक्ट जागोन बेखौ टटेलि जों अपोज खालामो आरो जि रिकमेन्डेशन बे रिकमेन्डेशनखौ रिभिउ खालामनानै उइथड्र खालामनायनि थाखाय दिनैनि बर' आफाद बर' गौथुमफोरा थांखि आजावनानै सरकारखौ दाबि दैखांदों आपिल खालामदों। नैथि थांखिया जाहैबाय जे आथिखालनि बिटिसि काउन्सिलनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनैनि हाउसआव बयबो सावरायलायनायनि गेजेरजों थांखि लादों जे बिथांजों गोख्रैनो सावरायगोन आरो जिहेतु जोङो मिथिदों जे आनडिभाइडेड गवालपारानि जि मेटार बेयाव क'क्राझार आरो चिरां जिल्लाया इनक्लुड जायो आरो इनक्लुड जायोबा 6 सिडुल जाय 6 सिडुला 5000 शहीदनि बिनिमयाव बड'फानि आलादा रायजो बड'लेण्डनि बिनिमयाव एनडिएफबिनि आन्दलन बिएलटिनि आर्म स्ट्रागलनि बिनिमयाव जि मोन्दों बे 6 सिडुलनि थाखानाय पलिटिकेल राइट्स पलिटिकेल पावार कन्स्टिटिउसनेल राइट्स जोंनि रिजार्भेशननि जि मोनसे भाबुकि जे मोनसे थ्रेट बेखौ जोङो मोनदांदों आरो बेखायनो दुलाराय जोंनि बर' आफादफोरा थांखि आजावदों जे हाग्रामा महिलारि बिथांजों गोथौयै आरो गुवारै सावरायनानै सिगाङाव माबाफोर बेबायदि जुदि एनअसि हरनाय दङब्ला बेखौ गोख्रैनो उइथड्र खालामनाय आरो गोदानै जाहाथे जेबो बेबायदि एनअसि बा रिकमेन्डेशन जाहाथे जाया जों बिथांजों गोथौयै गुवारै सावरायगोन आरो काउन्सिलनि मुरब्बी हिसाबै जों बिथांजों सावरायनानै जोंनि गोसोनि खोथाखौ जोङो फोरमायगोन कारन बे हारिनि अस्तित्वनि खोथा दङ आरो बेयाव जोङो गावस्रा गावसि कुनु खोथा बेयाव लाबोनांगौ बुंनांगौ गैया। जों बयबो इउनाइटेड हारिनि अलखदाव बर' हारिया बयबो खौसे जानो हायो जिखि दोलोआव जिखि हान्जायाव थाया मानो रुलिंआनो जा अपोजिशनानो दा बे खोथाया दिनैनि हाउसआव फैदों। थाखानाय जोंनि जिखिनि एमएलएफोर दङ इउपिपिएलनि एमएलए बिपिएफनि एमएलए कंग्रेसनि एमएलए बिजेपिनि एमएलए आरो बेयाव मन्थ्रिबो दङ स्पिकार बिथांबो दङ बे गासैजोंबो दिनैनि बर' आफादफोरा एमपि सानैखौ लाफानानै सावरायगोन आरो भबिष्यत
बर' हारिनि जे बे खैफोदनि समाव जोंनि रणनीतिया मा जागोन आफादफ्रा मा लुबैयो हारिया मा लुबैयो बे खोथाखौ बिथांमोननो फोरमायगोन आरो बिथांमोननि बिफावा मा जानांगौ बे खोथाखौ लानानै सावरायनो थाखाय दिनै जों थांखि लायो। ब्रैथियाव जाहैबाय जे दुलाराय जि बर' माहारिनि जे आफादफोर दङ खौसेयै जोङो लोगो नांनानै क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गोख्रैनो जों दिन तारिखखौ थिग खालायगोन। प्राय 1500निबो बारा सारा आसाम नाङै बा नर्थ इस्टआव थानाय बा बेंगलाव थानाय गासै इन्टेलेक्सुवेलफोरखौ जातीय चेतना थानाय जातीयताबादनि चेतना थानाय आरो नैबे क्राइसिसनि समाव जायफोर बेक्तिया जोंनो जेब्लायबो अपिनियन होबोदों बिथांमोनखौ लिंनानै जोङो इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबिनि मोनसे सावराय जुथुम जों लागोन बे खोथाखौ जों थांखि लाबाय। आरो मोनफ्रोमबो बर' गामियाव मोनफ्रोमबो बर' सुबायाव प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन आरो प्रटेस्ट रेलि खालामनो थाखाय दिनैनि हाउसआ जों थांखि लादों। बे प्रटेस्टनि नमुनाया माबायदि जागोन जों बेखौ गोख्रैनो रणनीति बा माने परिकल्पना तैयार खालामनानै जोङो बयनोबो बे मेसेजखौ हरगोन। मोनबा रेजोलिउसन दिनै हाउसआव थांखि लादों आरो जोङो पिसफुल डेम'क्रेटिक जंगि प्रतिबाद खालामनायनि गेजेरजों आसाम सरकार आरो नेशनेल लेभेलावबो दुलाराय बर' माहारिया जुजिलांनो थाखाय जों थियारि। CC2 नि बेनाराव ट्राइबेल हिसाबै इउनाइटेडलि फाइट खालामनो थाखाय जों थियारि। बे मोननै